इलेक्शननि बे हावायाव एकर्ड मोनसेखौ लानानै केन्सेल जाबाय रिजेक्ट जाबाय बेफोर पलिटिकेल माइलेज लानाय बा पलिटिकेल इश्यू खालामनायनि कुनु प्रयजन गैया। इन्स्टिट्यूशना जायोबा जोंहा लाब जागोन, जेरैबायदि गुबुन गुबुन इन्स्टिट्यूशना जानायाव जोंहा लाब दङ, सेम लाब जागोन। बयबो हानजाया दाबि, बयबो रायजो राजा दल संगठना दाबि केन्सेल जाबाय होननानै बे खोथाया बेबायदि नङा। बाथ्राया जाबाय स्पष्ट। 2020 सनाव पिटिआर एकर्ड जादों। एकर्डआव जिखिनि माने 11 नम्बरसिम जिखिनि क्लज दङ, बेजों लोगोसे एनेक्सार 1, एनेक्सार 2, एनेक्सार 3, एनेक्सार 4 मोनसे एनेक्साराव दङ जे बेयाव पावर एन्ड फांसन साबजेक्ट डिपार्टमेन्ट बारायनाय जागोन। मोनसे एनेक्साराव दङ बेयाव इन्स्टिट्यूशन गायसननाय जागोन। भारत सरकार आसाम सरकार बोथ सेन्टार स्टेट बेयाव गावसोर राननानै लादों। मोनसे एनेक्साराव दङ जे बेयाव इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट, लामा दालां रोड ब्रिज बा बायदिसिना इन्डास्ट्रि गायसननाय जागोन। मोनसे एनेक्साराव दङ जे बेयाव इन्स्टिट्यूशनफोर गायसननाय जागोन, फसंथानफोर। आरो दिनै जायखौ मिडियायाव जों नुबाय थादों जे सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, बेयाव एनआईटी, ट्राइबेल इउनिभार्सिटि आरो जोंहा रेलवे कोच फेक्ट्रि। बाथ्राया जाहैबाय जे थांनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा UBPO आरो बिटिआर काउन्सिल जइन्ट मनिटरिं जि कमिटि दङ JMC, बियो मालाबा होम सेक्रेटारिनि चेयारमेनशिपआव जायो, माब्लाबा जोंहा नर्थ इस्टनि जि इनचार्जआव दङ एडिशनेल सेक्रेटारि पीयूष गोयलनि इनचार्ज माने चेयारमेनशिपआव जायो। आरो जेला जेला JMCनि मिटिं जिरायदों, रिभिउ जादों एकर्ड इमप्लिमेन्टेशननि, दुलाराय बर' फरायसा आफादा स्ट्रंलि जोङो प्रेस खालामदों। बेबायदियैनो बिनि माइनट्सआ ओंखारदों। नोंथांमोना नाय, जेसेबां जइन्ट मनिटरिं कमिटिनि मिटिं जादों, एकर्ड इमप्लिमेन्टेशननि मिटिं जादों, बे माइनट्सआव गासिबो पजिटिभलि दङ। दिनै मोनसे माइनट्स 3 जानुवारि 2024 बेयाव बै इन्स्टिट्यूशन इनफ्रास्ट्राक्चारखौ बहायनो थाखाय कनसार्न जायफोर लाइन डिपार्टमेन्टनि अफिसार, बे अफिसारफोरखौ लिंनानै अजय कुमार भाल्ला होम सेक्रेटारिया जिरायदों, जिखौ जों माइनट्सआव नुबाय। बेयाव जों गैया, सुक्ति खालामग्रा स्टेक हल्डारफ्रा गैया, बिटिआर काउन्सिलाबो गैया। पिउरलि बियो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि डिपार्टमेन्टेल लाइन डिपार्टमेन्टनि मिटिं। बे मिटिङाव जायफोर डिपार्टमेन्टनि रिप्रेजेन्टेटिभफोर फैदोंमोन, बिथांमोना गावबा गावनि अपिनियनखौ होदों। माइनट्सआव जों नुबाय, बिथांमोननि स्पिरिटखौ जों बुजिबाय जे स्पर्ट्स इउनिभार्सिटिया इम्फलाव दङ, सेन्ट्रेल इउनिभार्सिटिया तेजपुराव दङ, बङाइगावआव ओरै दङ। बे खोथाफोरखौ बेयाव लिरनाय जादों। खोथाया जाबाय स्पष्ट जे एकर्डआ आन्दलननि उनाव जादों, NDB, एबसु बयनिबो आन्दलन। आरो एकर्डआ जाबाय पलिटिकेल कमिटमेन्ट, पलिटिकेल स्पिरिट। आरो पलिटिकेलि गभर्नमेन्टआ बे एकर्डखौ एनस्योर खालामनानै एकर्डनि बुजाबुजिनि गेजेराव जिखौ सरकारा होगोन होननानै बुंदों, बेखौ मावनो थाखाय बिसोर बाध्य। अफिसारफोरा बे एकर्डजों लोब्बा गैया। अफिसारफोरा एकर्डआव जिफोर क्लज, जिफोर एनेक्सारनि इन्स्टिट्यूशनखौ गायसननायनि थाखाय जि खोथा बुंदों, बेयाव बिथांमोना बे स्पिरिटखौ बुजिया। बेखायनो बिसोरो बुंनो जागोन जे उमुगाव ओरै दंखायो, उमुगाव ओरै दङ, बेखायनो जोङो बेखौ गायसननो हानाय नङा, बेखौ केन्सेल खालामबाय, रिजेक्ट खालामबाय होननानै लिराखै बेयाव। जे उमुगाव दंखायोबा बेखौ जों बेयाव मानो होनो, बेबायदि खोथाफोरखौ लिरदों। एबसुआ जोङो मिथियो, आन्दलनकारिफ्रा मिथियो, NDBआबो मिथियो। मणिपुराव स्पर्ट्स इउनिभार्सिटि दङ, तेजपुराव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दङ। बे नलेजआ जोंनियाव गैया नामा? जायफोर अफिसारफ्रा बुंदों, बिसोरो गावसोरखौनो खोब गियानि साननानै बेबायदि खोथाफोरखौ बुंनायनि खुनु जुक्ति गैया। बे माइनट्सखौ नुनानै जेराव जोंखौ लेंहराबासिनो गावसोरनि लेभेलाव डिसकासन जादों, बे जोंनि थाखाय खुनु गनायथाव नङा। उननि समाव आं रायजो राजानो स्पष्ट होनो नागिरदों, अजय कुमार भाल्लाखौ लोगो हमनाय जादों, होम सेक्रेटारि IBनि डाइरेक्टर तपन डेकाखौ लोगो हमनाय जादों, AK मिश्र जाय एकर्डआव दङ बिथांखौ लोगो हमनाय जादों, डिटेलै सावरायदों। अजय भाल्लाया बुंदों जे बे माइनट्सनि खुनु भेलु गैया। बे मिटिंखौ जोङो लादोंमोन, किन्तु बे मिटिङाव डिपार्टमेन्टनि लाइन डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रा पजिटिभ नोट होआखै, बेयाव माने गावबा गावनि अपिनियनखौ बेबायदि प्लेस खालामदों। आरो एकर्डनि स्पिरिटआ बेजों डाइल्युट जादों। बेखायनो अजय भाल्लाया बुंदों जे जोङो गोदान डिपार्टमेन्टेल मिटिं, मिनिस्ट्रि लेभेलनि मिटिं लिंगोन, जेराव मिनिस्टारफ्रा थागोन। आरो
पलिटिकल जिहेतु बुजाबुजि पलिटिकल जिहेतु कमिटमेन्ट मिनिस्ट्रि लेभेलनि मिटिंआव बे माइनसआ क्लियार जागोन बिथाङा कमिटमेन्ट होदों बेनि उनाव मिटिं लिंदों माइनसआ साननै सानथामनि उनाव बा मोनसे समाव जोंनि गेजेराव फैगोन दा कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो दङ बेनि उनाव 1 मार्च 2024 भारतनि होम सेक्रेटारि होम मिनिस्टार अमित शाह बिथांखौ लोगो हमनाय जादों अमित शाह बिथांजों स्पष्टयै कृष्ण मेनन मार्ग बिथांनि रेसिडेन्सआव सावरायदों बिथाङा बुंदों जे बेबायदि लाइन डिपार्टमेन्टनि रिभिउ आरो अपिनियनखौ लानानै नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा कमिटमेन्ट मते इमप्लिमेन्टेशना जागोन कमिटमेन्ट मते इनस्टिट्यूशना जागोन कमिटमेन्ट मते इनफ्रास्ट्राक्चारा जागोन आरो जाय लाइन डिपार्टमेन्टनि मिटिंआव फैदोंमोन बिथांमोनखौ आंनिफ्राय धमकी होनाय जादों जे एकर्डनि स्पिरिटखौ लानानै खामानि मावनांगौ बेयाव गावबा गावनि डिपार्टमेन्टनि खोथाखौ बेयाव बुंनो फैनायनि कुनु जुक्ति गैया बे खोथाखौ स्पष्टयै बुंदों दा बेखायनो आङो दिनै बेखिनि खोथाखौ फोरमायबाय एकर्डआ जि स्पिरिटआव जादों इमप्लिमेन्टेशन जागोन इनस्टिट्यूशन इनफ्रास्ट्राक्चार बेखौ पलिटिकल कालार होनाङा दा राजखान्थिनि इलेक्शननि बे हावायाव एकर्ड मोनसेखौ लानानै केन्सेल जाबाय रिजेक्ट जाबाय बेफोर पलिटिकल माइलेज लानाय बा पलिटिकल इस्यु खालामनायनि कुनु प्रयोजन गैया इनस्टिट्यूशना जायोबा जोंहा लाब जागोन जेरैबायदि गुबुन गुबुन इनस्टिट्यूशना जानायाव जोंहा लाब दङ सेम लाब जागोन बयबो हानजाया दाबि बयबो रायजो राजा दल संगठना दाबि एकर्डनि इमप्लिमेन्टेशननि खोथाया क्लियार गोजोन्थों गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन